아우네 온잘리라니 아르 산티브 정리 라이저 자나일름나이 사는이 집어 온지마기야 나타이 정리 라이저 심마야 시봉바그 보자바이 나이야 너고 참이 정리 라이저 떨어져 시그야면 나타이 거기지라고 만나 돌아기 집에 타임바 감이 너고 뭐라자 아르라니구마 안구 숨송 심어 누바이 타요 마블라바 정리 라이저아우 그이 부자장 마시겠 나마 라니미마 아르 산티브 제부 기나고게 앙타 산정 너고 뭐라자 따불게 온도로 타나는 마장가지 상당히 했으니 저도 뭐라자 회도 회
sortin sortiniफ्राय आं बिदि जाथारला आं गैलाबादि महाराजानो दाखोन्थासै नङाबा आंखौ दोननाय नङा खोन्थाबाथाय बेफोर बिसिबां संख्रि फुनगोन आं दिनैनिफ्राय नांथारलालै जराय सिखाराय खालामजानो जाबाय दे थ'दो जाबाय आगै बिदिबालाय हामथारबाय फैदो आगै मासि मोजां जोंनि बे बिबार बारिया आं जादों शिबसर राजानि फिसाजो निर्मला नाथाय जोंनि रायजोआव जेबो दावराव दावसि गैया नाथाय आंनि खाफालाव सोर जोहोलावजों माब्ला गेवगोन आं सानस'नो हाया जाबाय अह नङा दसे रंजानांगौ जाबाय आं दानिया थांनांगौ जाबाय आं दुगैयै लोबै जायै लोङै आंनि अन्दराव आं जाबाय सुनि नाथाय मुलुगनि मानसिफोरखौ गोसो जायोब्ला गाबनाय मिनिनाय मेगनाव मोदै खुगाव खुदै जेरै गोसो ओरै खालामनो हायो आं नाथाय लखिया माबोरै हिनजाव मानसिया माबोरै देरसिन जानो हागौ लखिया सासे हिनजावसो आंनि देरसिन जानो हाया नायनि लखिखौ दिनै दानो थांगोन आंखौ बिदा लेगाब्ला गेलुवाल खैफोद दं बियो गेलुवाल खैफोद दं आं जादों सासे लक्ष्मी मुलुगनि मुनुस मायाया आंखौ जानानै थांनानै दंगासिनो दङ आं सानो आंखौनो आं देरसिन बायदि मोनो आङो जोंनि राजाया आंखौ नेगासिनो दङ नै थांनोसैबो आङो मा खालामनानै थाबावो आंलाय मेथाइ दोंसे स्राय खनगारनानै मोसागानोसैहाय आंलाय
खेलायाबा माला खेलायबावनो आगै जाबाय आगै नोंनि हासिबजों बुदोंबाबो आं जोबोर मोजां मोनदों आगै मैलाफोरखौनो मोनदों आगै दुगैनांगौलासो मैला खारजोबबावबाय आगै औ थौदो आगै दा बारा गोबावब्ला महाराजा रागा जोंगोन थांदिनि आगै फैदो आगै फैदो बे पातालपुरि रायजोआव बेसे गोबाव थाबावनो मानिकपुर रायजोनि श्रीवत्स राजानि फिसाजो निर्मलाखौ खाख्रब खुख्रबलायनानै हाबा खालामबाय दिनै नंगौ नंगौ महाराजा दानहारि जेरैबाबो जों बेसे बिदि थाबाय थाबावनो दा बेखायनो सानबाय जों मानिकपुर रायजोनि श्रीवत्स राजानि फिसाजो माधुरिखौ लायनानै हाबा खालामफैनांगौ ना माब्रै नंगौ थौदो बिदिब्ला थाङो माबादि लखिया आंनिफ्राय देरसिन जानो हाया लखिया आंनिफ्राय देरसिन जेरैबाबो दिनै बिदा लिङाब्ला सोर जाखो नों आंनि मुङा लक्ष्मी आं हिनजाव मानसि मानो नांगौ नों आंखौ लखि जाय मानसिखौ नागिरदों बेखौनो मोनदों बुं लखि नों सासे हिनजाव जानानै नों दिनैनिफ्राय आंखौ बिदा लिंगोन ना लिङा अह आं हाया बिदा लिंनो मा बुं लखि नों सासे हिनजावा माब्रै आं सुनिनि देरसिन जानो हायो बिदिबा नों आंखौ बिदा लिंनो गोसो गैया होमब्ला हम बिदिबा आखाइनि हाथियार हम माबा Lucky, it's what I want to do. Nakorno pijina haksa Lucky. Na injau manchi jana ni iswang gura. Lucky, oh Lucky. Suni raja, ang bana ko pijina hayat se. Hone Lucky. Jangdi iswang nang bujina ang bujina jila. Paina sarga prau sangi jini. बेसोर जोंनि देरसिन दुसिनखौ बिसारखौ खालामनो हागोन नों लखि फैदो लखि फैदो खोनासं ना सारग्रा नोंथांमोन खोनासं दसे थाथ' खोनासं जे सारग्रा नोंथांमोन जों जाबाय आंनि नामा जादों सुनि बेनि नामा जाबाय जे लखि नाथाय गिलु बालु देरसिन दुसिननि गिलु बालु दावहा नांबाय नाथाय बिबो जेना आंबो जेना नाथाय जोंनि बिसारखौ सोर खालामना होनो हागोन दा बेखायनो नोंथांमोनखौ नुहुरनानै बे जोंनि बिसारखौ खालामनानै होनो हागोन होननानै नोंथांमोननिसिम फैनाय जाबाय जों नंगौ फिसाफोर जोंनि बिसारखौ नोंथांमोनहानो खुंनानै होनांसिगोन मा आरो एसे सुनि आरो लखि बिनि बिसारखौ जों खालामना होनो हानाय नङा बे शिबसर राजानो खालामना होनो हागोन औ नंगौ शिबसर राजानाव थांदो बिसार हागोन बिसारखौ जों हानाय नङा लखि बिदिब्लाथ' जोंखौ बिसोर बिसार खालामनो हाया गावसिनि देरसिन बे रायजोनि श्रीवत्स राजा दंनो जोंनि बिसारखौ बिसोर खालामनो हासिगोन लखि फैदो फै माबा रानि नों मानो मोखां सोम जाबाय थायो स्वामी आं दिनै मानोबा गोसोखौ खोमसि मोनगासिनो दङ सोर फैजाखो रावबो गैया नामा साफ्रु श्रीवत्स राजा आरो रानि नोंथांनि रायजोआव सोङा हौवा हाबफैनाय जाबाय खोनासं महाराजा आं नामा जादों सुनि बेनि नामखौ लखि होननानै बुङो मानोबा फैदोंमोन नोंसोरो श्रीवत्स राजा जोबोद दुखु नांथाव नाथाय बे लखि आं सुनि नाथाय गिलु बालु देरसिन दुइसिननि थाखाय दावहा नांबाय नाथाय लखियाबो जेना आंबो जेना दिनैसिम लोरबां जाबाय जोंनि बिसार खालामग्रा गैयैखाय नोंथांमोनखौ बुंहरदों बै ना सारग्राया नोंथांमोनखौ बिसार खालामना होनो हागोन होननानै दा बेखायनो लखि आरो आङो नोंथांनिसिम बिसारखौ नांगौ होननानै फैनाय जादों बे बिसारखौथ' आं खालामना होनो हानाय ना गाबोन अखानायबानो फैफिनदो नोंसोरो
जागोन श्री बोसोर राजा रानी बिमा बिदिब्ला जोंनि बिसारखौ गाबोन खालामनो सानबाय जेला थौदो लोक्षि जोंबो गाबोन फैफिनदिनि बिदिब्ला थादो श्री बोसोर राजा सुनि आरो लोक्षि दिनै नोंसिनिनो बिसारथिलि बे बिसाराव नैबे गंनै सियारा जाबाय गंसेया सनानि गंसेया सान्दिनि बेहाय जाय बासिनानै जिरायनो रोंगोन बेनो देरहानाय जागोन नाथाय जाय बासिनानै सान्दियाव जिरायगोन बियो जेननाय जागोन स्वामी बे बिसारखौ खुंना होआबा मोजां जागौमोन नामा स्वामी गोसोखौनो आं दिनै बोरैबासिन मोनसिनथारबाय लोरबां आफा आरो आयै बे बिसोरखौ खुंनानै होआबाबो जागौमोन नामा श्री बोसोर राजा आरो रानी बिमा दिनै जोंनि बिसारखौ नोंथाङा बे मासिजों रुजुबाय जेला जोबोद मोजांनि बाथ्रा सोर देरसिन सोर दुइसिन सनानि गंसे सान्दिनि गंसे सियार होबाय जेला बा जोबोद मोजांनि बाथ्रा लोक्षि नों मा बुङो बेखौनो सानबाय आं बोरैबा श्री बोसोर राजा बिदिब्ला जोंनि बिसारखौ थाबैनो खालामना होदो जागोन बिदिब्ला सियाराव जिरायनो हासिगोन साबदु फैदो लोक्षि सानैजों बबाव जिरायो नोंनि खाफाल आंनि खाफाल फैदो फै बबेया सना बबेया सान्दी लोक्षिया देरहायोना बे सुनिया देरहाया नायनि आंनि खाफालाव मा जायो बे सुनि राजा लोक्षि आं जिरायग्रोनोसै सनायाव जिरायनो मोनबाय आङो सान्दिफोर बोखांनायनि दे बे सियारखौ जागोन महाराजा साबदु बिदिब्ला बबेया सना बबेया सान्दि महाराजा आंबो लानाया सान्दि जाबाय महाराजा आंबो लाबनाया सना जाबाय बिदिब्ला सुनिया उन्दैसिन जाबाय मा आं उन्दैसिन जोबोद लायथ' बाथ्रा दिनै बे नंखाय सियारजों आंखौ बेबायदि लाखि फोनांबाय श्री बोसोर राजा नों दिनै सासे हिनजावखौ देरहाहोनानै आं सासे सुनिखौ फेजेनदों साबायखर श्री बोसोर राजा नोंबो मिथिना लाखाबे सुनि राजाखौ दिनै आंखौ दिनै हिनजाव माहारिजों लाजि फोनांदों नाथाय नोंखौ आं 10 बोसोर दिनै गोसोनि गोदाव सोराव खालामसिगोन नङाब्ला बे सुनि राजाया गोजोननाय गैया दागि फिसाखौ नोंसोर जारलाखौ आं दङ आंबो संनानै होगोन 단호카리 파피프라 니롤라코 길로발로 찾아가시니도 너희마 쉐로 파피플 능실고 푸제 산다가이 라순고라 허이가시니도 오니 다니야 파피플 뭐하고 오보는 셜라 오우 Oh,
खोनासंरानि बिमा दनफोर रायजोखौ नायनो थाखाय खोनानांगौ जाबाय नामा सान्थ्रि फिसाफोरखौ नोंगौ स्वामी रायजो सिमाखौ नायैया बेसेबांबा गोबावसै फिसाला राजकुमारा मानसिफोरखौ लानानै नायथोंसै स्वामी जाथोंसै रानि बिमा राजकुमारा सान्थ्रि फिसाफोरखौ लानानै थांथोंसै थौदोथ' बिदिब्ला जानाय लोंनायखौ लाहार फाहार खालामहैदिनि थौदोथ' बिदिब्लालाय रानिया बोरै खालामखो हौनो खालामबाय रानि मा जाखो माखौ गिना ओंखारखो रथ' आंखौ मोननायथ' रानि रानि बोरै थांखो रथ' रानि रथ' रानि बिमा राजकुमार फिसा रायजो सिमा नायनो थांनाया दासिमबो मानो फैदिया होमबा ना माबाफोर फैबाय जाहैबाय नामा दालाय नोंगौ स्वामी आंबो एसेबो सानस'नो हायासै जाथ' रानि बिमा आं लामा ससे नायस'नोसै हायानान गसाइ आंनि फिसा राजकुमारखौ नायनो थांबाय आंनि स्वामिया मोजाङै मोजां सफैफिनथोंसै गैलिया इसोर खुंनायनि थाखायनो दिनै आलाय सिलाय जानांबाय जोंहा स्वामी आलाय हाथाय जानांबाय खालि आं ओंखाम उखैनाय दै गांनाय दै लोंहैनोसै आङो स्वामी नों बबाव दङ नामासे मोननानै संना लाबोदोंमोन आं सुनानै जानोसै आं संनाय नायानो गोथाङै जाना थांबाय आं दा मा खालामबावनांगौ आयौ श्रीबत्स राजानि रानि मोनथिबाय नोंसोरो दिनै नंखाय सियारजों फाव फान्दायनानै आंखौ सासे हिनजाव लोक्षिजों जेनहोदों नाथाय दा मा मोनखो बे नायाबो आंसो हरनाय बे नाखौ सावनानै लादोंमोन नों सुनानै जानो नाथाय आं गोथां खालामनानै हगार हरबाय हनै श्रीबत्स राजाया हिनजावखौ नागिरै फैगासिनो दं श्रीबत्स राजा नों जेरैखि गोदाव सोराव फैया माने नोंखौ बै दैमा गाथोनाव गाथल जानानै नोंखौ फारसेथिङै आलाय सिलाय बारहोहैनांगौ जाबाय आं दैमा सागरखौ श्रीबत्स राजा नुबाय बे सुनि राजाखौ रोनाव फेजेननाय बे सुनि राजाखौ लाजि फोनांनाय खेत्रआ दिनै मा मोनखो
खालामनो सुनि राजाया आंबो मा खालामना जानोनो मोनो सुनि राजा नों आंखौ मानो आलाय सिलाय खालामना गालांखो बे श्रीवत्स राजाया सिनायनो हायाखिसै आं सोर आंथ' दस्रा महर लानानै गाथवाल जानानै थाबाय नाथाय आं सुनिसो फै श्रीवत्स राजा फै आंनि खाथियाव गाखो जेबो रां नाङा आंनि नावआव गाखो आं बिना फैसानि बारहोगोन जागोन गाखोगोन आङो गाखोदो दे बिदिब्ला आं सालायनोसै श्रीवत्स राजा मोनथिबायथ' नों दिनै मा मोनसिगोन श्रीवत्स राजा अरे श्रीवत्स राजाया सुनि लुखिन दावराव खैफोद जाबाय आरो बिनि फिसाजो निर्मलाखौ उरखारिफ्रा बोनानै लांबाय बिनि थाखाय जेबो जिंगा सिनांगौ गैया आंनो दङ हाय गसाय स्वामी आरो फिसाला राजकुमाराबो दाबो सफैयासै मा जाहैखो आयै जोंनि खुलुमनायखौ नाजावदो सफैबाय फिसा आं दहायनिफ्राय नोंसोरखौ लामा दथायाव जनानै नेगासिनो दं फिसा आफायालाय बहा थांखो नोंनि नोमफाया नोंखौनो नागिरनो थांदों फिसा आरो बेलाय सोरथो जाखो फिसा आयै बियो गिलु बालु दानव राजाफोरनि आखायाव दंमोन आं बिखौ गिलु बालु रोनाव फेजेननानै बेखौ रैखा खालामनानै लाबोबाय आयै नोंगौ आयै बे आदायासो आंखौ रैखा खालामदों आयै आफाया आंखौ नागिरनो ओंखारलाङोब्ला आंबो आफाखौ नागिरनानै लायफिनो ओंखारलांनोसै थाथ'दो आयै जागोन फिसा थादो आदा बिदिब्ला थाथ'दो बिनानाव थादो आयै जोंहाबो आंनि अन्धर महराव फिसा थादो आयै बिदिब्ला आयदै आंखौ सोर रैखा खालामो सुनि राजानि गेलेनायाव दिनै बिब्दि जानांबाय आं बोजों फिसा बोजों रानि साफा दाफा जानांबाय आं दिनै पापि सुनि राजानि गेलेनायाव गेलेनो आंखौ हाजासे जेरै हागौ एरै गेले नाजागोन आंबो सानसे बेलासे नोंनि जिउखौ फोजोबनो थाखाय आयदै सोर दङ आंखौ रैखा खालामफैनो आयदै रानि बाबुबाव फिसा निरुला बाबुबाव साफा दाफा जादोंमोन आयदै सोर दङ रैखा खालामफैनो आयदै श्रीवत्स राजा नोंथाङा आंनि थाखायनो गोदाव सोराव जानांबाय बिसि दाबसे फिसाय दाबसे गोदाव सोराव सुनि राजायानो गासिबो फिदिंजोब्बाय गासिबो खालामजोब्बाय सुनि राजानि थावआवनो गोदाव सोराव जानांबाय फिसाफोर नोंसोर गोदाव सोराव जानांबाय आफासिब नायहरदो नोंसोर गोदाव सोराव बिसि जानायखौ आफासिब नायहरदो आं लखि आं जेबो खालामनो हायाखै फिसाफोर हाबाब श्रीवत्स राजा फिसा आंनि थाखायनो आलाय सिलाय जानांबाय फिसा फाय फिसा नोंखौ आं बोखांगोन आंखौ सोर रैखा खालामबावगोन फिसा आयदै नागि फिसा आयदै सोर रैखा खालामबावगोन आंखौ खारदो आयदै आयदै आलिया आं सहायनो ओंखाम गैया दै गैया रानथाब फोनथाब थानांबाय आं बे बालाबारियाव आयदै फिसा बे दैमाखौ बारहोहरनोसै आङो बिक्रमसिंह राजाखौ लोगो हमनो थाखाय राजकुंगुर फिसा
आरो सान्थ्रि नोंसोर बबे जायगायाव दं रायजो सिमा नायनो थांनाया दासिमबो मान फैदिया फालाय ना माबाफोरसो खैबार जाहैबाय नामा दालाय आरो ओंखामबो उखैबाय दैबो गांबाय आङो बे साम्फु दैसायावनो लोंहैनांगौ जाबाय आङो निरला सैतान बाबालानो सिमान दियासै नोङो बबेनिफ्रायबा सैतान सेंग्रा फैनानै नोंखौ सेनानै लांफिनबाय नंगौ बस सैतान सेंग्रा बबेनिफ्राय फैनानै गेलेबानो दावहा नांनानै जोंनिफ्राय लानानै थांफिनबाय निरलाखौ आरो बेखायनो बस जों मालाय मानो जेननानै थानो बिनि राहा खालामदो रायफिननायनि थाखाय नामा बे बस जागोन जायला बेखौ फेजेननानै सेनानै लायफिनथारनांगौ साबगौ बस बिदिब्ला मा मोखांनायनो गाबोनो थांनायनि राहा खालामदो बस जागोन फैदो जायला Dagi agay, habab, hindi nung agay, angse. हाबाब नोंसो हाबासो बेबायदि बावदाव होयो सोरबा habagay, मोजां मोननाय नालायब्रा, बेफोरबायदिनो बागदावफ्राङो agay, बेफोरखौ जेबो साननांला agay, थौदो, महाराजाबो गैखाया, जोंबो न'खरखौ नेनांगौ agay, थौदो, फैदो agay, फैदो. आंनि फिसारा सुमारानो गैलाबा आरो सोरनि मोखांखौ नायना थाबावो नों दा ओंखारलांबाय आंनि न'निफ्राय Sungguh punya aku mani, bener pengen kelangan ayo. मानदै नोङो आंनि न'आव थानो मोना दा नों ओंखारलां आंनि न'आव थानो मोना नोङो आंनि न'आव थानो मोना नोङो दा नों ओंखारलां आंनि न'आव थानो मोना दा नों ओंखारलाङा नोङो माबा ओंखारलां नोङो आफा नों बबे जायगायाव दं आफा आं नोंखौ नागिरनानै लांफिनो फैबाय आफा नों बहा दं थौदो जोंनि रायजोआव आलो जोंनि रायजोआव थाहैनोसै हालिया आंनि देहाबो लोरबांथारगोन जाबाय ओंखाम गैया दै गैया उदैयाव लासै थांनोसै फैदो नोंथाङा जेब्ला अनबाय आंबो थांनोसै बिसोर सोर जाखो बिसोरलाय माथो आफासो बेलाय आरो बेजों थाफानाय लोगोआलाय सोर जाखो बेलाय खाथियाव थांनानै सोंनानै नायनांगौ आफा मा फिसा नोंखौबो लोगो मोनबाय जोबोर मोजां जाबाय फिसा औ आफा नाथाय बे सोर जाखो बे जाबाय शिबसो राजा बेहा रानि दंमोन आरो बिनि फिसाजो निरला दंमोन निरला बेखौथ' आं दानब हारिफोरनि आखाइनिफ्राय रैखा खालामनानै लाबोदों निरलाखौ आं जोंनि रायजोआव लांनानै दोनहैदों फिसा निरला आं नोंखौ दिनै उदैयाव ओंखाम गैया दै गैया गोदाव सोराव नागिरदोंमोन आं दिनै नों बे रायजोआव दंहैयो फिसा नंगौ आफा फैदो फै थौदो फिसा बिदिब्ला श्रीवत्स राजा आरो रानि मिथिबाय नोंसोर दिनै आंखौ लाजि फोनांनायनि खिथेरै नाथाय दिनै जों बेसोरखौ फाग्ला फाग्लि खालामनानै गेलेनाया 9 बोसोर थांबाय आरो दंबाय आंनि गेलेनांगौआ 2 बोसोर बे 2 बोसोरनि उनावसो बेसोरखौ मोजाङाव खालामफिननांगोन होमब्लासो बे सुनि राजानि 10 बोसोर समाय लानाया होमब्लासो सट जागोन दा बेखायनो सानबाय बे 2 बोसोरखौ गेलेबावनायनि थाखाय राहा खालामबावनांगौ जाबाय बे सुनि राजाया स्वामी नों दिनै दाबो सफैया स्वामी
아니 진짜 라스쿠마르 बेबायदिनो दासिमबो सफैया आसोर दंबावो दालाय आंनि बिहामजो जागोन निरुलाखौ हगारो फैदो आफा जोंनि रायजोआ मोनफैबायानो सफैबाय रानि बिमा सफैबाय स्वामी सफैबाय राजकुमार फिसा आबे सोरथो जाखो फिसा आयै बे जाबाय मानिपुर रायजोनि शिबसर राजा आं दोनफैनाय निरलानि बिफा नाथाय आयै निरलायालाय फिसा निरुला नोंखौ नागिरनो थांदों फिसा मा निरलाया आंखौ नागिरनो ओंखारलांबाय आयै बिदिब्ला आंबो दानो थांफिनसै निरलाखौ नागिरनानै लायनो मा फिसा निरलाया ओंखारलांफिनबाय होमबा जोंबो नागिरनो थांफादिनि फिसा नोंजों लोगोआव फिसा जोंबो थांफादिनि नोंजों लोगोआव फिसाजो निरलाखौ नागिरनो फैदो आफा बिदिब्ला थाथ'दो आयै थांनानै बिमा सफैनानै बिहामजो फिसा निरुलाखौ हगारहरफ्रांबाय आं दा मा खालामबावनो आंनि फिसा राजकुमाराबो सफैबायबो आं दा मा खालामबावनो नै आंनि लाफाथि बे जोंनि मानिपुर रायजोआव राजा रानि जाय दिननिफ्राय फाग्ला फाग्लि जाना खारदों बे दिननिफ्रायनो दासिमबो गैला आथिखालाव बिसोरो थैनानै थांखाबाय बियो आरो जाय निरला राजकुमारी बेबो दानहारिफ्रा लांनानै बुथारनानै जाखो ना मावजि जाखो ना नेवलाय जाखो दासिमबो गैला दा बेखायनो सानबाय आगै आङो बे रायजोआव रावबो गैखालाबा जों सानैजों हाबा जाखोमानायानो साबसिन जासिगोन नामा आगै औहाय आदा खाफालाव दंबा मालाय रायजोखौ दल'रैनो मोनो हौनै सोरबा हिन्जाव दैमा सेराव गाबगासिनो दङ खाथियाव थांनानै नायनांगौ जायो नंगौ बस बे हिन्जावा सोर जाखो आरो बे दैमा सेराव मानो गाबबाय थादों सिख्लाना बुरै जाखो थौ बस खाथियाव थांना नायनो साबसिन जागोन फैदो दै गांबाय सोर जाखो नों बे दैमा सेराव मानो गाबखोमागासिनो दङ दै गांबाय फिसा निरुला दंमोन शिबसर राजा दंमोन गैया दिनै रावबो बहा मोनबावगोन आंलाय बस सोरबा शिबसर राजानि रानि सोनो बियो नंगौ आरो बे फिसाजो निरुला मोननो ना जों बै समाव बोना लांनोसो जागोन नामा बस जानो हागौ बिदिब्ला सोंदो बस निरुलाया बबे जायगायाव दं बिदिब्ला नों साजोब निरुलाया बबाव दङ आं मोनथिरोङा बबाव दङ बस सिमान्ज नङाब्ला साजा मोनगोन नै आं खोन्थानो हानाय नङा बासिफोर खोन्थानो हाया बे दैमायाव नाथाम साजा होबस खिन्थानो हाया बिदिबा लाग्रोदो साजाया नै सिमान्ज ओइ बस खोन्था नाथाम देला सिमान्जायाखै बियो फिसाजो निरुलाखौ गोख्रैनो नाथाम निरुलाखौ आं खोन्थानो हानाय नङा नाथाम देला सिमान्जा गोख्रै निरुलाखौ नागिरनो थांदिनि थांदो बस थांदो खोनासं बिक्रमसिं नोंथां आरो राजकुमार फिसा बेनो जाबाय मानिपुर रायजोआ दानिया थांनानै अन्डराव मोजां गाज्रि सानलायहैदिनि नंगौ थुरथ' गोख्रैनो फैदो महाराजा बिदिब्ला दे बिदिबा सानैजों अरखौ लागायनानै सानैजों खुन्दुना सिन्दुर होलायदिनोहाय जाबाय आगै थिगैनो जाबाय नों होननाया सिन्दुरफोरखौ उनाव फुननोसै आगै हाय खाफाल जोंनि बायदि आरो खाफाल रावनाबो गैला जों सानैजोंनो पुरहित अभिभाबक रावबो गैयाब्लाबो जों सानैजोंनो सलायखाथि खांनानै जों आवाथिखौ सावना लादिनो आगै नङा होमबा जागोनहाय आदा थौदो आगै थौदो
आवाज सावनो नागिरनायाव माबायदि मोनखोब्रा आगै नों देहाखौ आं जोबोद मोजां मोनबाय आच्छा दैबो सान्थि जालायनाय नामा आगै खारलायनांगौ खारलायथारनांगौ जाबाय दे आबौ भगवान अन्नानै जों सानैजों हाबा जानो नागिरबाय दाउसिन दाउला नाहरदो साखि खालामदो मानसि गैला बे रायजोआव मानिपुर रायजोखौ नायनो जों सानैजों हाबा जाखोमानाय जानोसै रायजोखौ मोजां मोनजाथोंसै सलायखौ खांसिना आगै खांदोहाय आदा जय हाबानि जय ओइ सोर दं दरा खेवनायसाय खोनासं बिक्रम सिंह नोंथां आरो राजकुंगुर बेनो जाबाय आंनि मानिपुर रायजा दा फैदो अन्धराव थांनानै मोजां गाज्रि सानलायहैदिनि थौ बिदिब्लालाय फैदो फै ओम आबि लाफाथि आदा थेंना जों सानैजों हाबा जाखोमानाय जाबाय मानिपुर रायजोआव राजा रानि थैजोबबाय मा फाव जाखोलाय थेंगोना आरो लाफाथि नोंसोरखौ सोर बेबायदि थोनदों जाखोबाय आयौ नोंजोंबो खैबाय नंनानै हाबा लाखोमानानै सोर बाथोन मानो फैफिनबायसै थेंगोना आरो लाफाथि मा फाव जाखो बिलाय रानि आरो निरुलाया दा बहा दङ महाराजा जों नोंसोरखौ गैला सानबाय मानिपुर रायजोआव दिनैजों बेसेबांबा गोबावसिन बिसोर खारलांनानै रावबो गैला नालाय जों सानैजों जों बेसे बिदि थाबाय थाबावनो होननानै हाबा जानो नागिरबायमोन एसे समाव नोंसोर सफैबाय महाराजा गैया महाराजा नों जे दिन नागिरनो थांदों बे दिननिफ्रायनो रानिया दासिमबो गैया आरो नोंनि फिसाजो निरुलायाबो एसे गोबाव जाबाय दानब हारिफोर लानानै थांनाया मावजि जाखो ना नेवलाय जाखो दासिमबो गैया महाराजा दा बेखायनो जोङो रावबो गैखालाबा बे रायजो मानिपुराव नेनो होननानै जोंबो बेसे बिदि थाबाय थानो होननानै रायजो जानो आवाज सावबायमोन महाराजा एसे समाव सफैबाय महाराजा मा बिदिब्ला निरुलाया दासिमबो न'आव सफैयाखै गैया बाबु गैया निरुलाखौ दानब हारिफ्रा लांदोंमोन निरुलाया दाहालागै दंना गैला दासिमबो गैया बाबु दासिमबो गैया निरुलाया आफा बिदिबा नोंसोर थाद'दो थांदो फिसा बिदिब्ला निरुलाखौ गोख्रै नागिरनानै लायनो फैफिनदो थाद'दो आफा बिदिब्ला जागोन फिसा थाद'दो आफा नोंबो जागोन फिसा थेंगोना फैदो आंजों लोगोआव थांगोन बाबु आगै लाफाथि नों मोजाङै थाथ'दो आगै थांनांगौ जाबाय राजकुमारिखौ नागिराबा जोंनाबो हाबा जाखानाय नङा महाराजा आरो आलासि महाराजा फैदो बाबु फैदो थेंगोना आगै लाफाथि थादो फैदो फै राजकुंगुर नों बहाय दङ नों गैयिनि थाखायनो नोंनि नोमाया आंखौ होगारबाय जोहोलाव नों बबे जायगायाव दङ नों थाबैनो आंनि नुजाफैदो नों थाबैनो आंनि नुजाफैदो जोहोलाव श्रीवत्स राजा आरो रानि आं दिनै जेननायनि लाजिनांनायाव नाथाय नोंसोरखौ 10 बोसोर गिलु बालु आलाय सिलाय खालामबोबाय नाथाय दिनै जोब्बाय 10 बोसोर आं नोंसोरखौ समाय खेरा लानाया थां हनै आलाय रानिया आलाय सिलाय दैमा गाथोनाव गाबै गाबै दं लक्ष्मी नोंखौ दिनैनिफ्राय बिब' जासिगोन आं जेननाय लाबाय नाथाय नों लक्ष्मी बे रानिखौ लानानै गावसिनि रायजोआव लांनानै दोनहैदो मानोना श्रीवत्सआबो गावसिनि रायजोआव सहैबाय आं बिदायसै सोरनो बेवहाय मानो गावखोमानानै दङ
सानैजों आं जाबाय बिसोर राजानि फिसाजो निर्मला मा निर्मला जायखौ नागिरदों बेखौनो मोनदों जायल' थौ खानानै लादो जोंनि आद्दासालियाव साबगौ जाय मानसिखौ नागिरनो फैदों बे मानसिखौनो लोगो मोनबावबाय निर्मला हाबाय महाराजानि हाबा जानो थाबाय हनै रानि फिसाया दैमा सेराव गाबगासिनो दङ बेखौ आङो बोखांनानै लायनांसिगौ जाबाय फाखिजानो हारिफ्रा आंखौ बुग्लिना गालांनानै आं दा मा राहा खालामबावगौ फिसा बेफोर जिगासिनो नाङा नोङो मा आयै सोर जाखो नों आं लक्ष्मि फिसा खोनासं फिसा आं लक्ष्मि सोरनि राजाया 10 बोसोर नोंसोरखौ थाव होनाया दिनै 10 बोसोरा जोब्बाय नोंखौ बोखांनानै आं लांनो हासिगौ 10 बोसोर राजाया गावनि रायजोआव सौहैबाय लोगोसे नोंखौ दोनलांनो हासिगोन आं फैदो फिसा फैदो मा 10 बोसोर सिगांनि न'आव सहैफिनबाय औ सौहैबाय नोंजों लोगोसे थांफानोसै आङो थौदो फैदो आंजों लोगोसे लांफानोसै आं फैदो फिसा 근데 어디 내가 동작 그러나 निरुला बबे खनायाव दङ नोङो बबे जायगायाव थांनानै थाहैखो नोंखौनो नागिरगासिनो दं जों औ बेनथ'ले राजखुंगुर निरुलाया दिनैजों बेसेबांबा गोबावसै बे दानब हारिफ्रा लांनानै बिसोरखौ ओरैनो दोनदों नालाय बे राजखुंगुर हय एवजाबाय हय सावजाबाय ना हाबा खालामना गथ'फ्रानो सानैसो जाबाय खोमालै राजखुंगुर बान्दा बेफोरबायदि बाथ्राखौ दा बुं नांगौब्ला जों मोजाङै दाबसे जायगाजों नागिरलांबावगोन औ बेफोरबायदि बाथ्राखौ बुङोबा आंहा गोसोआ बोरैबा मोनो सानसे हरैजे थांनानै मोजाङै नागिरलांबावनाया मोजां जासिगोन नंगौ राजखुंगुर थौदो गोख्रैनो लाजोबबाय गोख्रैनो बेफोरबायदि मानसिखौखि बे दानब हारिफोर लांखानायखौखि मोनबावो नालै बिसोरखि लांनानै ओरैनो दोनहैदों दालागै हाबाफोरसो खालामबाय बियो बेफोरबायदिजों मा जाबावनो भगबान आंहाबो आं दिनैसिम लाफाथिजोंबो हाबा जाया आंनि खाफालफोरखौनो बुखावना लानो गोसो जाथारबायलै आङो अह बारा गोबाव खालामोबा राजखुंगुरा रागा जोंगोन ओरैनो गाबगासिनो दं नै मालाबायनो सहैथारबायलै रथ' राजखुंगुर रथ' थांसै आंबो थांसै निरुलानि रावथार थारैनो बिदिनो दं आरो बे दसेखौनो खोनागासिनो फैदो बान्दा थाङो नै अबे लामा नै नंमारगौ नामाब्रा आया एक नंथारमारगौसो ओइ राजखुंगुर र' थाङो राजखुंगुर राजखुंगुर अबे लामाजों खारखोब्रा राजखुंगुर ओइ राजखुंगुर गैया अबे लामाजों थांखो होमबा बिसोरो आं बे अरनबारियाव बोरै हारसिङै हाबावनांगौ जाखो होमबा आयै हनै राजखुंगुर हाबाब आयु हाबाब आयै हनै गोसोखौ बारा लोरबां दांदां नोंसिनि मानिकखौ रायजोआव सौफैबाय आं दोननानै फैनोसै थौदोयै थांनोसै बिक्रमसिं नोंथां रानि आरो फिसा निरुलाया दा बहा दङ बिसोर गैयाब्ला आं सोरखौ नायनानै सहायनानै थाबावनो गोसोखौ थिर खालाम नोंथां रानि आरो निरुलाया मोजाङै दं जानो हागौ बे फैयै सौफैबाय आं नाथाय स्वामी सौफैदोंना सौफैयासै थांनांगौ जाबाय आं महाराजा रानियाबो माथो फैगासिनो दंलायो मा अबहा नुदो लाफाथि रानि दिनैसो
नों सफैबाय हामथारबाय फिसाजो निरुलायालाय निरुलाखौ फिसा राजखुंगुरा नागिरनो ओंखारलांबाय हामथारबाय रानि नों सफैबाय जेला फिसाजो निरुला दासिमबो मोजाङै मोजां दं जानो हागौ बे नोंसोर जेबो सिन्था खालामनांला फिसाला राजखुंगुरानो नागिरहैगासिनो दं दासिमबो 멈춰라 멈춰라 형님 봐보라 그냥 오늘 산다고 갔습니다. 그저 봐, 뭐 바삐발. 해만전. 뭐하는 소리? 아유, 넘버 불고도 책당. 와들. 라스kungur, 오봉동 작가. 라스kun구라. 같이 잡아요. 아유, 무sal로 가보고. 아유, 라스kungur. 아유, 하바 뽑으신 당근. 네, 뽑으신 맛이 타면 마브라. 라스kungur. 아유, 뭐 잡으시고. 아유. 나냐 당근씨야 니를하고 개운하네 라이드
नङा माथो नै बेयाव थैल' थांसै जानाय नंला बेयाव थाजानाय नंला लांबाय जानो हागौ राजखुंगुरा गोख्रैनो थाङो राजखुंगुर थाङो मोजां दानिया जोंनि रायजोआव थांनोसै फैदो सानथ्रिफोर आरो निरला बे हाग्राबारियाव बारा गोबाव थाजानाय नङा जोंनि रायजो फारसे आगान सुरलांदिनि गोख्रै थौदो हाब मानसि अरनबारिफ्रा बलाय जानाय नंलागोलै बारा बेवथारो आयौ मोसा आयौ आयौ मोसालाय मोसा आया खादो आयौ मोसा आयौलाय आयौ रानि आरो बिक्रम सिं नोंथां सा निरलाया दासिमबो दंना गैया जाखो दालाय ना बबेबा जायगायावसो दङ नामा गामियावबो फिसाजो निरलाखौ नुवाबा थानो हानाय नंला आं जागोन नोंथां राजखुंगुर फिसा दासिमबो नागिरगासिनो दं खोमा फैदो बै सानथ्रि आदा जोंनि रायजोआवनो थांदिनिथ' जोंनि आइ आफा लामा नायगासिनो दङ बे औ नंगौ नाथाय नोंसोरनि रायजोआव मानो थांबावनो नोंसोरनि रायजोआव बोरै थांबावनो आंनि रायजोआवनो थांनोसै नामा मानोना आंनि आइ आफायाबो आंखौनो नेनानै दंगासिनो बिसोर औ नंगौ जोंनि महाराजा जोंखौनो नेगासिनो दङ बियो थौदोथ' बिदिब्ला गोख्रैनो थांनोसै बारा गोजान गैया थौदो गोख्रैनो फैदो थांगोना आफा जों सौफैबाय आफा सौफैबाय नोंसोर फिसाफोर औ आफा हामथारबाय फिसाफोर हामथारबाय सौफैबाय आगै जोंहाबो खुलुमलायसै खुलुमलायखाबाय हामबायसै आयै हामबायसै रानिमा हामबायसै आयै हामबायसै फिसाफ्रा मोजाङै सौफैबाय जेब्ला अन्धराव थानानै मोजां गाज्रि सानबायसै दिनै नंगौ आफा नोंगौ महाराजा फैदोथ' फैदोलै फैदो बिदिब्लालाय दानिया मानो सनिया जेननांखो सिबुसु राजा फिसा आरो रानि नोंसोरो जेरैहाय गोदो जेरैहाय आलो गोजोनै रायजो जादोंमोन मणिपुर रायजोआव बेबायदिनो मणिपुर रायजोआव थांनानै आलो गोजोनै रायजो जाहैफिननो हासिगौ आं लक्ष्मी नोंसोरजों लोगोसे अरायबो आं थाफागोन थादो फिसाफोर मिजिम दंलै मिजिम दं गोथावथार गाबोन माबानि जौ होनाय बायदि खालाम होनाय बायदि खालाम आंनि हिन्जावाबो खारनो थांबाय जौ लोंनायनि थाखायनो लोंसिनगोन गदाय लाबोदोंरा गदायसो लाबोगोन आङो लोंगासिनो दंमोन बेजों दानो गागोन सारलन थाङा बेजों दानो
बिदिनो नङा खोनासं निरुला फिसा आरो राजकुंगुर फिसा दिनै नोंसोरखौ मोजाङै मोजां रायजो जानो थाखाय आखाइ हमनानै होनाय जानोसै आं नंगौ महाराजा दिनै नोंथाङा एसे गिदिर दुखु जालाजों नोंथाङा फिसाजो निरुलाखौ मोनफिननानै बिजामादै राजकुंगुरखौ मोनबाय दिनै हाबा ना माब्रै रायजोफोर मोजाङानो जाबाय दे रायजोफोर बिदिबा दिनै हाबायाव आवाथि खुन्द'खौ गिदिंनायनि लाहार फाहारखौ खालामदिनि नोंखौ फिसा नोंसोर सानैखौ दिनैनिफ्राय आखाइ हमना होनाय जानोसै फिसा नोंगौ फिसाफोर नोंसोरखौ हाबा होनानै आंनि रायजोआवनो लांनाय जासिगोन फिसाफोर नोंगौ महाराजा आरो दिनै नोंथांनि फिसाजो निरुलाखौ मोनफिननायाव दिनै राजकुंगुरजों दिनै हाबा आवाथि खुन्द'आव दिनै नोंथाङा आखाइ हमनानै होनो जानोसै नाथाय जोंहा साहा गैला फारसेथिं आंजों गैलाब्रा बिदिब्ला फिसाफोर आं आखाइ हमनानै होनाय जानोसै हर फिसाफोर नोंसिनि आखाइया गिदिंदो बैराथिफोर रंजादो हाबानि समाव नंगौ नोंथां दिनैनिफ्राय जोंहा सानैजों बियाय जासिगोन दिनैनिफ्राय आंनि फिसाजो निरुलाखौ लांसिगोन नोंथाङा नाजावदो मोजां आफा रायै दिनैनिफ्राय आं निरुलाखौ लानानै थांनोसै आरो आफाजों रायजोआव थांफानोसै थांदो आफा फैदो आफा जोंनि रायजो फारसे फैदो निरुला जोंनि रायजोआव थांनोसै थांथ'दो बियाय आरो जामायजो बिदिबा आंनि फिसाखौ आंनि रायजोआव लाखिनाय जासिगोन दानिया फैदो बैराथिफोर जानाय लोंनाय मन्दराव थांनानै खालामो दिनै सौदा महाराजा फैदो जोंना गाबोन जाथोंसै हाबाया महाराजा मोसादो गैला पार्टि मोसादो बैराथिफोर मोसादो